पिपिएल हानजाया सरकार दानो हागोन हाया बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? नोंथांमोना बिभिन्न जायगायाव हयथ' गिदिंनानै खौरांखौ मोनखाबाय जानांगौ। जोंनि सिक्रेट इनफरमेसन आरो जों गुबुन गुबुन आफादफोरजों जयै जि खौरांफोरखौ लालायबाय दं बेबायदिब्ला जोङो एबार 27निफ्राय 30 सिट लानानै UPPA लानानै सरकार दागोन बे रोखा जाखाबाय। बे सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? जोङो आफादा आलादा आलादा गावस्रानायखौ माब्लाबाबो लुबैयाखैमोन। जों खौसेयै खामानि मावनायखौ जों अराय हास्थायो। जों गासैनिबो गोजोन खौसेखौ जों हास्थायो। नाथाय बिथांमोना जिफोरा दिनै गावनानै थांदों, जेनेबा धीरेन बर'नि खोथाखौ आं स्पेसियेलि बुंदों। धीरेन बर' सावरायग्रामोन। बिथांमोना मा जुक्तिखौ लाना मा सिमांखौ लाना दिनै BPF हानजायाव थांदों बा गावस्रालांदों बेखौ जों मोनदांनाय नङा। खारन बिथांमोना बिथांमोननि जिथु साननाय हनाय बे साननाय हनायखौ फाननानै लाबाय। UPPA हानजाया जुदि गोहोआव फैयोब्ला सरकारखौ दानो हायोब्ला बोरै सरकार दागोन? BTCआव थानाय गासैबो 35 लाख गुबुन गुबुन सुबुंफोर दं। बे सुबुंफोरखौ खौसेयै लानानै बिसासाव लाना जों सरकारखौ मोजाङै दागोन होनना आं नोंथांमोननो रोखायै बुङो। बे सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? दा रन्जन दैमारिनि खोथाया जाहैबाय आयेननि बेबस्था बेयो। सोरबा आंबाबो सोरबा प्रमद बर'बाबो सोरबा गबिन्द बसुमतारिया हगार होनबानो बा लामा आवथेबानो दिनै रन्जन दैमारिया गगोन बे नङा। बे आयेननि मेरपेसाव दङ। आयेना बेखौ थिनगोन बे गगोन ना गवा बे आयेनासो बुंगोन। बाक्सा डिस्ट्रिक्ट वेलफेयार NDFB वेलफेयार ससाइटि होननायथ' आफाद गैया। बिथांमोना जुदि गोदानै नाम होदोंब्ला बेखौ आं मिथिया। खिन्थु इनफरमेसन एन्ड पाब्लिसिटि आं आगुनि हिसाबै आंनि इनफरमेसना थानांगौमोन। बिथांमोननि जिथु वेलफेयार दानाय बे वेलफेयार दानाया नंखाय आरो बेखौ माने सानैसो मुस्टिमेय मानसि होनना बुंनांगोन आरो जि सुबिदा खाबु फलान बे खाबु फलान मानसिफोरासो बेखौ दादों।